बैसागु बोथोर फैनाय लोगो लोगो बैसागु फालिनाय जायो आरो बिहु फालिनाय जायो। आसामाव बेयो बिराद गिदिर मोनसे उत्सव जायो। जोङो बिसायख'थिया जोबलांबाय, बैसागु बोथोरा फैबाय, आसाम नाङै बयबो रंजानो हांखुर जादों। जोंबो दिनैहाय चिरां जिल्ला सिङाव थानाय गासैबो जोंनि इउपिपिएल हान्जानि मावथि आफादगिरिया रंजालायनो होनना साननाय जादों आरो दिनै आं बेखौनो खाबु लानानै जोंनि भुमेश्वरनि गाहायाव बयखौबो हारि माहारि लेंहरनानै जों ज' रंजानो बेवहाय जायगा लानाय जादों। बिराद मोजां जाबाय, खिन्थु बोथोरा एसे गाज्रि जानायलाय अखाया जोंखौ एसे हेंथा होबाय। थेवबो मानसिफ्रा गोबां रंजानो बेवहाय फैदों, आं खोब गोजोननाय मोन्दों। बैसागु बोथोरनि बयबो आइ आफा रायजो राजाफोरनिसिम आंनि खुलुमनाय सिबिनायखौ आं हरबाय आरो दिनै बे रंजानायाव बाहागो लानायनि थाखाय आं बयखौबो साबायखर बावबाय। जोंनि जिउआव बयनावबो गोजोन फैथों, जौगानाय फैथों, बेखौनो आं इसोरनि खाथियाव आर'ज गाबो आरो मिथिंगानि गेजेरजों जिहेतु जों थांनानै थागोन, बयबो जों अनलायनायनि गेजेरजों थांनानै थाथों, बेखौनो जों बयबो हास्थायदों। बयनिसिमबो बैसागुनि आं गाहाम हामलायनाय हरबाय। नोंथांमोना बैसागु रंजानाय लोगोसे जानाय मा आदार बानायनाय जादों? बैसागुनि जानाय लोगोसे ट्रेडिसनेल जि जानाय, जोङो बेवहाय बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि बयखौबो नोजोर होनानै सोरबा दाउ जाग्राफ्रा दाउ जाबाय, अमा जाग्राफ्रा अमा जाबाय, ना जाग्राफ्रा ना जाबाय। बे रोखोमैनो जोङो बयखौबो एसे गोजोनग्लाय होनो थाखाय नाजानाय जादों। बयबो खुसि जादों, खोब मोजां जादों। बैसागु बोथोर फैनाय लोगो लोगो बैसागु फालिनाय जायो आरो बिहु फालिनाय जायो। आसामाव बेयो बिराद गिदिर मोनसे उत्सव जायो। जोङो बिसायख'थिया जोबलांबाय, बैसागु बोथोरा फैबाय, आसाम नाङै बयबो रंजानो हांखुर जादों। जोंबो दिनैहाय चिरां जिल्ला सिङाव थानाय गासैबो जोंनि इउपिपिएल हान्जानि मावथि आफादगिरिया रंजालायनो होनना साननाय जादों आरो दिनै आं बेखौनो खाबु लानानै जोंनि भुमेश्वरनि गाहायाव बयखौबो हारि माहारि लेंहरनानै जों ज' रंजानो बेवहाय जायगा लानाय जादों। बिराद मोजां जाबाय, खिन्थु बोथोरा एसे गाज्रि जानायलाय अखाया जोंखौ एसे हेंथा होबाय। थेवबो मानसिफ्रा गोबां रंजानो बेवहाय फैदों, आं खोब गोजोननाय मोन्दों। बैसागु बोथोरनि बयबो आइ आफा रायजो राजाफोरनिसिम आंनि खुलुमनाय सिबिनायखौ आं हरबाय आरो दिनै बे रंजानायाव बाहागो लानायनि थाखाय आं बयखौबो साबायखर बावबाय। जोंनि जिउआव बयनावबो गोजोन फैथों, जौगानाय फैथों, बेखौनो आं इसोरनि खाथियाव आर'ज गाबो आरो मिथिंगानि गेजेरजों जिहेतु जों थांनानै थागोन, बयबो जों अनलायनायनि गेजेरजों थांनानै थाथों, बेखौनो जों बयबो हास्थायदों। बयनिसिमबो बैसागुनि आं गाहाम हामलायनाय हरबाय। नोंथांमोना बैसागु रंजानाय लोगोसे जानाय मा आदार बानायनाय जादों? बैसागुनि जानाय लोगोसे ट्रेडिसनेल जि जानाय, जोङो बेवहाय बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि बयखौबो नोजोर होनानै सोरबा दाउ जाग्राफ्रा दाउ जाबाय, अमा जाग्राफ्रा अमा जाबाय, ना जाग्राफ्रा ना जाबाय। बे रोखोमैनो जोङो बयखौबो एसे गोजोनग्लाय होनो थाखाय नाजानाय जादों। बयबो खुसि जादों, खोब मोजां जादों।